Hello everyone, welcome back to Sia vlog. दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा रोखोमनि आरो इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअ'आ जों हासबेन्ड वाइफ सानैजों मेगि चेलेन्जनि भिडिअ' लाबोनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन दे होमबा जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो नै मेगिखौ हायनानै लाखाबाय प्लेटआव ओमफ्राय दाउदैखौबो प्लेटआव होखाबाय दाउदैखौ जिब्रबनानैसो जानांगौ दे सोर देरहायो नायनोसै जेनग्राया पानिशमेन्ट दं दे मा जागोन पानिशमेन्टआ नायलांदो गाइस जोंहा स्टार्ट खालामसै नै मेगिया थारमाने एवनायखौ देखायासै डाइरेक्ट एवखांनायखौ देखायबाय आरो ना समान समानखा नै समान समानखा समान लाखादों ओमफ्राय टाइमनि बानायगोन आरो ना टाइमनि 5 मिनिटखौनो खालामसै 5 मिनिटजों जाय जाखांगोरो बे देरहागोन आरो ओमफ्राय जेंग्राया मा जानांगौमोनलाय जेंग्राया पानिशमेन्टआव माखौ होनो फानलुखौनो होनसै बानलुखौ बेखौ खनसेनो ओरै जमा लानानै खनसेनो अरस'नांगौ बे थाइब्रै संख्रिबो फुननो मोना संख्रिबो गैया जेबो गैया आरो ना जेंग्राया नैखौ जानांगौ थाइब्रैजों खनसेनो अरस'नांगौ आरो ना ओमफ्राय दाउदैयाबो दाउदै जिब्रबनानैसो जानांगौ थारमाने जिरखानायबा डाइरेक्ट जानो हायो नालाय माबानांगौ आरो ना जिब्रबनांगौसो बेखौ जिरनानैसो जाबावनांगौ दाउदैखौ जोङो बारा बुरजा लायासै दैसेल' खालामबाय आरो बारा जानो हाया दैसेल' खालामबाय आरो आंथ' ओंखाम जाखांनायानो बावाखैमोन अफिसनिफ्राय सफैनानै जानो हागोन ना हाबावलासोथाय दा होमबा दाउदैखौ खाथियाव लाखादो टाइमा स्टार्ट बानायहोदो टाइमखौ दा स्टार्ट खालामनोसै नायनो हागोन नै दा 0 जोबसोखा आरो ना बेखौ दा जों स्टार्ट खालामसै ओमफ्राय जानाय स्टार्ट खालामसै आरो ना नायबाय थाबानो जाबाय होमबा भिडिअखौ सोर देरहागोनथाय र' टाइमखौ आङो सुरु होनो र' टाइमखौ आङो नै खारजेनबाय 5 मिनिटआव दे स्टार्ट ओंखाम जाखांनायानो बावाखैमोन आंहाथ' थेवब्लाबो होलायबाय ओंखाम जाखांनाया बावाखैमोन माने गावबो जाफैबावदोंसोमोन आंजों नै सुजुदोंनासिन बायदिसो मोनखाबाय आङो जोबसै मालाय फानलु आं अरस'नो गोसो गैयामोन दैजोंसो हाबोबाय आङो मेगिखौनो बुंजोबनाय मोनबाय आङो
감사합니다. 땀나네요. जों रायखुस नङा दे लोगोफोर चेलेन्जनि खोथा दंना नै 10 मिनिट जाखाबावबायसो आयौ मालायनि चेलेन्ज भिडिअआवसो नुफेरोमोन आङो दिनै गाव चेलेन्ज खालामनानै मिथिबाय आं माथो जानोनो हानो नागिरा जोंहालाय मालायफ्रा एथ'राब मारै जायो जोंहा माथो जानोनो हानो नागिरा जोबबावसै मालाय आंनानो एसे बुरजा दंबावो जोबबावसै माने जाला 4 मिनिट जाथारसै ओरैनोबा दावदै जाबावनांगौसो थैखाबायलाय गोदोनासिम बुंनाय मोनजोब्बाय आङो Oh my god जारावा हास्लावला नोङो आंजों थामजु जानांगोन गावहासो Viên mất vậy nó là chẳng không mất rồi जेन मारबाय बियो नै 5 मिनिट जाबाय 5 मिनिट जानोसै एबले 5 मिनिट जाबाय आं देरहाबाय होमबा बे जेनबाय दाना जाखानांगोन punishment जाखानांगोन हामलो थैखाबाय आं एथ' गोसा देरहाबाय बे आं जेनमारबाय बेखौथ' बावखायाखैना खेबसेनो थाइब्रै जानांगौ आरोना खनसेनो अरस'नांगौ बियो जार' र' जागोन आलदा जाया नामा पानिशमेन्टआ आलदा जाया आलदा गैया आं जेनबा आंखौ जाहोथारगौमोन नोङो बेखौ जा थाइब्रै गाहाम थाइसेल' अरस'नोसै नामा खोथा होखानानै बिदि जायाथ' खोथा होखाबाय बेखौ जाथारनांगोन जेरैखि जाया जार' थैखाबाय लोगोफोर पानिशमेन्टआ एथ' गोसा जानांसिगोन दे आं बानलुखौ ओंखामजोंसो अरस'नानै जायो संख्रि फुननानै आं बिदि ओरैनो जानो हाया थैखाबाय आं आलु गासिनो जादो खेबसेनो लोगोफोर जामारनांबाय मायदि मोनखो So guys, दिनैनि भिडिअ नुखाबाय जानो हागौ विनारा सोर जाखो आंनि हासबेन्डआनो जाबाय विनारा जेनबाय आरो आङो पानिशमेन्टआ बानलु जानायनिमोन बानलु अरस'नांबाय थाइब्रैजों खनसेनो आलौजोब्बाय आरो खुगाया दाबो आलौगासिनो नै दसे थाथ'नांलायलायदों आलौनानै होमबा जोंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अभार जादोंब्ला निमाहा होदो आरो जों भिडिअखौ साबसिननिफ्राय साबसिन लाबोनो नाजाबावगोन आरो होमबा बाय बाय गाइस बाय